pinter aku, main pinter. खत्म Hey guys, खुलुमबाय लोगोसे आं सनसना ब्लग चेनेलाव गासिबो फिन खेबसे बरायनाय थाबाय स' लोगोफोर दिनै बैसागो मोसानाय जोबनायनि जोंना खाना जासिगोन आरो दिनै लास्ट बैसागोनि बोराय बुरैया जादों दिनै ओमफ्राय जोंबो जागोन दिनै दैमा जिङाव जागोन ओंखायनो खामानि मावगासिनो जोंना स' लोगोफोर नायबाय थादो दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टेड जागोन र' नोंसोरखौबो देखायनो खामानि मावनायफोरखौ नै खामानि मावगासिनो ओंखामबो जागोन नालाय ओमफ्राय ओंखामखौ संग्रोनोसै जोंनिया बेदराथ' मोनफैथ'वाखैनोखा दुङा नांजोबबाय दुङा नै खामानि मावग्राफ्रा फैलायबाय नै सासेया मोसानो जागासिनो मैयानिया मैया मोसानाया माबायाखैनो मोसानो हायाखैनो इसोरनिखौ जाना नायग्रोनोसै जोंनियाथ' मोनाखैनोखा बेदरानो मोनखायाखै जोंनिया हर जालायलांगोन जोंनिया दिनै खोमसिनोबो हागोन दिनै खाना जानाया हर जानोसै गुदुं नामा गुदुं मेजेमसो आं मोदोमसो जागोन मोदोमना मेजेम जानो मोनखो गोथाव रायदो जोंखौ नैबे गावसोरनिखौ जानायखाय जागोन बोरायफोरनिखौ जाग्रोबाय जोंनिखौथ' मोनजाथ'वाखैनोखा बेदरा गबाय बेदरा बेदरा मोनजायाखैनोखा गग्रोबायसो बेदरा जोंनि आलायसिलाय दे देखन सोरो जोंना सिख्लाफ्रा खामानि मावगासिनो गावदां हेलौ आइ फालु माला मोनजागोन जोंनालाय बैलारबो नै अमाया 20 बैलारा 4 केजि 750 ग्राम नैबे फस्ला माबा अनलानि लाजिबायनो अमाया बेदर गोदाग्राया इमान हौवाफोर दोङो नैला बाहायबो मावा इसोर बादुला गोजा गथ'खौसो गोदानो होदो समाया बैलार बेफार होना जानो हासिगोन मालाय न' समाय अ नङा देनांगौब्रा हाबा जाबा दाथ' न'आव होखायोना ओमफ्राय देनाङो फस्ला जिरदो नै अनला खारै जानो बिबारि Ini di mia poti, di puri sudah mulai laring sonan cakasnya. Nunga, sus lagi ma. Kamu dah mau kamu ni, lepas ni. Jauh deh. Ya punya kamu sini. Udah ikutan tak jalan aku tuh berapa biar mana kenis lah pasti nila. Sao problem baik. Mau pada ni oleh. Bibu ah. Orang nak terakhir oleh mah biar mana kan? Tadi lu bilang ah. Tapi bilang dia nak tahu. 가서로키 가시는 애들아. 오마이네 뒷모사 가시는. Zagasnya. Jalan ada moti.
हार जायैखायनो हारा गोजा दे नायं बैसागोनि मा होनो नोङासो होन Dinagi kintau-tau ada neng angkeng haba zatau-tau Tapi udah जोंनिया खाथाम नांलायगो आरो हायोबा नांबावगौ मोनसे मानसिखौ अराखै ओइ मा जिमि नै जोंनिया अमा बेदरा दासो मोनबाय जानोसै मालाय बोराय बुरै जाखांना मोसागासिनो अनला खुदा अनला बियो अनला खारै ओमफ्राय नै ओंखामा आरो नै एवगासिनो आरो मोनाखै लकेल दाउ आरो लकेल नै आरो जोंनिया काजल साखनि खालामगासिनो गाजर दुङा राजुबाय आरो नै पापरबो दंबावोसो जोंना पापर दिंखिया भाजा नै जानो जमगासिनो गाइस मादाल दामनायनो बरायबाय मादाल दामनायखौ बरायदो आर'नाइदो बेसोरो हारसिं बाननानै दामबाय थायो बोसोरै जाखांबाय लोंखांबायलै जोबजोबबायलै थांनाय मोसा आगै जाखांबाय ओंखाम जाखांबाय जोंनिया खाना जाखांबाय ओमफ्राय दा नै मोसानो मानसिफ्रा नै जानानै बेखौ जोङो सुनांसिगोन दा जाखांबाबो खान्थि गैया जोंना मावनांसिगोन दा नै थिं मोसागासिनो हाबा जानोसै हाय हेलौ हाय लोगोफोर दायो जोङो खानाखौ जाखांबाय आरो ओमफ्राय जाखांनानै दा दसे मोसानोसै आरो लोगोफोरनि इन्टारेस्टनि लास्ट बैसागोनि लोगोफोर दायो जाखांबाय नालाय ओमफ्राय दा दसे मोसानानै न'आव थांनोसै ओमफ्राय लोगोफोर जाखिनि खामानि थालांदो बे जानाय लोंनायनि खामानिफोरखौ मावफिननोसै सुनोसै लोगोफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै